remember what they are. So I just do them. I don't think about them. So all life comes to me with ease, joy, and glory. Hello everyone, Kulumbai, welcome back to Lagufur. Dini thanggasin dong Baramayaw. Ani access bar class dong dini. So dini video mane beni bagini jagan. So nothamona onnani video ko nalengbai thado. Ang jese hago ise dini ni sanko dekhano najagan nonthangmonna. So onnani video ko nalengbai thado. So Mr. Faidang donno थाखाय. Thank you. So bitanga ko donनानै थांगोन गावनाबो खामानि दङ. तो आं बरमायाव बिराद मोजां मोनसे होम स्टे मोनदों जेराव आं क्लासखौ लागोन तो नोंथांमोननो बे होम स्टेखौ देखायगोन मालाबा जुदि नोंथांमोननो नांगौ जायोबा बे होम स्टेयाव नोंथांमोनाबो थानोबो हागोन आरो माबाफोर प्रग्रामफोर एरेन्ज खालामबा दा जेरै आं दिनै क्लासखौ लानो नागिरदों नोंथांमोनाबो बिदिनो इउज खालामनो हागोन तो नायलांबाय थादो बोथोरा एसे थिगानो बिदिबा मोजां मोनो बारा सान्दुंबा बिराद गरम जायो दङ बरमा कलेज रोड बिथिंनो आरोना तो जों दा हाबनोसै बरमा कलेज रोडआव भिउखौ जा मोजां नुदों नै बिथिंजाय थांनांगौ वेलकाम टु बरमा कलेज लिरखानाय दङ बेनिफ्राय बारा गोजान नङा सफैबाय बेफोर प्रजेक्टर आंनि जन्त्रपाति गासैबो बुस्थुफोरखौ लाजोबबाय सफैबाय होम स्टेयाव तो नोंथांमोननो एसे देखायनोसै आङो फार्स्टनिफ्राय तो लोगोफोर बे होम स्टेनि मुङा जाबाय द ब्लिसफुल नेस्ट एक्चुअली बाहेराव जेबो माने बिदि होर्डिं गैया आरोना होम स्टेनि ब्लिसफुल नेस्ट होननानै खिन्थु माने ब्राइट कम्पिउटार इन्स्टिट्यूट होननाय मोनसे इन्स्टिट्यूटनि पोस्टार दं आरोना ओमफ्राय बेखौ नुबानो मिथिगोन नोंथांमोना ओमफ्राय लामानिफ्राय अलरेडि बे बिल्डिंखौ नुखायो आरोना ग्रीन कालारनि ओमफ्राय खाथियावनो मोनसे शिव मन्दिरबो दङ बेनो आरो ओमफ्रायथ' दा एसे देखायनोसै नोंथांमोननो थ' फार्स्ट फ्ल'राव जोंनि क्लासआ ओमफ्राय गाखोलांनानै बिदि मोजां माने भिउ दङ आरोना बिराद सिरि सान्थि आराम जायगाया माने बारबो खोलो खोलो फैबाय थायो गरमबाबो माने बेयाव प्रब्लेम मोनाखै आरोना ओमफ्राय बै पार्टआव थायो अनारा बे पर्दा नुनाया ओमफ्राय थिग बेनि खाथिनि रुमानो आं लादों आरोना रुम होम स्टेनि थाखाय होदों आरो थ' बे जाबाय मोनसे रुम बेयाव डाइनिं दङ ओमफ्राय जिरायनाय जायगाबो दङ टिभि सिभि सब दंजोबो थिग बेथिं मोनसे किचेन दङ फिसानो जुदि सोरबा थाफैयोबा बेयाव माने संना खुरना जानो हागोन आरोना सब सुबिदा दङ नाथाय आंना खालि क्लाससो लानांगौ नालाय आं बै माने ड्रयिं रुमावनो लासिगोन डाइनिं दंखायो अलरेडि ओमफ्राय प्रेक्टिकेलखौ लानो थाखाय बेयाव बिसना दंखायो ओमफ्राय आरो मोनसे बिसना बिखादों आं अनारनिफ्राय दिनै लागोन बिथांमोन सानैया फैबाय नोंसिना दिनै थार्ड क्लास ना नोंनाबोथ' थार्ड क्लास फार्स्ट क्लास माला टाइम थांखो पात्ताखौनो मोनासै लान्चआ एसे लेट जाबाय थ' दा जों बयबो लान्च खालामगोन ओमफ्राय गासैनि सिनायथिखौ दसे उनाव होसिगोन आरोना फ्रि जानानै ओंखामखौ जाग्रोनोसै माबायदि जादों आंथ' सङाखै सार थिगानो दंना संख्रिफोर नांदोंना नाङाखै बिथांमोना गासैबो बर'मानि बेनिफ्राय बिथिं क'क्राझारनिफ्रायबो फैदों दे अर्डारसो खालामबाय आरो बर'मा पिएस धाबानिफ्रायनो अर्डार खालामबाय पिएस धाबा तो जोंना एक्चुअली लान्चनि सिगांनो थियरि पार्टआ जोबखाबायमोन ओमफ्राय दा प्रेक्टिकेलनि सिगां एसे मोनसे भिडिअ देखायनांगौ जायो थ' एसे भिडिअ देखायबाय दंमोन आरोना बिथांमोननो थ' बेनि उनावनो जों प्रेक्टिकेलखौ स्टार्ट खालामगोन जोंना थियरि पार्टआ अभार दा जों प्रेक्टिकेलाव थांसै थ' प्रेक्टिकेलखौ स्टार्ट खालामसै प्रेक्टिकेल क्लास स्टार्ट खालामसै ओमफ्राय बिथांमोना दिनै जिहेतु थार्ड क्लास स' बिथांमोनखौ दसे उन्दुग्रोनो होबाय नै सारमोनखौ फार्स्टआव एसे लाग्रोनोसै
बिथिंबो जोंहा नै बाबु फिसा दङ थेंक इउ फैनायनि थाखाय दिनै बिनि सायावबो बार्स रान खालामगोन अके स्टार्ट खालामसै दे जोंना फार्स्ट सेसना बयबो होखांबाय थ' बिथिं दा सल्ट एन्ड सुगार होनांदों जुइस लोंगासिनो दं ओमफ्राय बिथिं सेसन लाखांबाय बिथाङा ओमफ्राय साराबो होखांबाय बिनानाव दङ बिनानावबो होबाय थ' सार माबायदि मोनदों ओरैनो सेसनखौ होनानै साननायनिख्रुइ बांसिन गोबां रोंनाय बायदि मोनदों मोजां मोनबाय आंथ' सिगांबो लाखांनो हाबाय जितुनिफ्राय खेबबाय लाबाय माने बहुत मोजां मोनदों आरो सेसन लानानै बिराद मोजां मोनदों आरो बेनिखायनो आं दिनै क्लास लानो फैथारदों आरो जाहाथे आं रोंनो हाबावो मोजाङै होनो हायो आं सासे बेमारि हिसाबै आरो आंनो नांथारगौ आरो हायोबा जेब्लाबो नांगौ बायदियानो जादों नोंथाङा थारमाने मोजां मोननानै दिनै सोलोंना फैबाय फैथारबाय आं गोबां सोलोंनो दङ आरो दिनै माखासे जेबोला मा होनना बुङो बेखौ स्टेटमेन्ट दङ क्लियारिं स्टेटमेन्ट माखासेया बिराद मोजां जादों बे बाथ्राखौथ' जों मिथियामोन दा क्लास लानानै बेखौ मिथिनो हाबाय मोजां जादों आसा खालामदों आरो बेनि दारै अन्तत' आङो एसे मोजां जागोन देहाया आरो मालायखौबो न'खरखौबो मोजां खालामनो हागोन बे मोनसे फोथायनाय दङ आरो एक्सेस बारनि सायाव थेंक इउ सार लोगोफोर क्लासा जोब्बाय पुरा 7टायानो जालांसिगोन एसे लेटबो जाबाय बेनि थाखाय सरि दे निमाहा होदो लेट जानायनि थाखाय एसे मिथिना लानोसै दिनै क्लास खालामनानै माबायदि मोनखो थ' लोगोफोर क्लास जोबखांनायनि उनाव दा सार्टिफिकेट होगासिनो दङ थ' लोगोफोर बे एक्सेस बारनि क्लासा सानसेनिनो जायो हल डे नाङो आरोना फुंनि 9:30निफ्राय 5:30सिम बेनिफ्राय एखनबा बाराबो नांनो हायो थ' लोगोफोर सानसेनि क्लासावनो नोंथांमोना प्रेक्टिसनार जानो हागोन बे सार्टिफिकेटखौ मोनखायो थ' बेनि उनाव नोंथांमोना मालायखौ प्रेक्टिस खालामनो हायो बार्स रान खालामनो हायो स' 1 डे क्लासानो साफिसियेन्ट सासे प्रेक्टिसनार जानो थाखाय आरो मोनथाम मोनब्रै क्लास खालामबाय थानाङा खिन्थु नोंथांमोना जुदि आंनि बायदि फेसिलिटेटर जानो लुगैदोंबासो नोंथांमोना आरो 2 क्लास खालामबावनांगौ सानै गुबुन गुबुन फेसिलिटेटरजों थ' बेखिनिनो थ' नोंथांमोना जुदि आरो गोबाङै डिटेल्स मिथिनो लुगैदोंबा आं गाहायाव डिसक्रिपसन बक्सआव आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ होदों नोंथांमोना आंखौ कल खालामबानो जाबाय आं माबायदि मा एक्सेस बारा मा आं गासैखौबो नोंथांमोननो फनावनो बुजायनो हागोन comes to me with ease, joy and glory. जों बेखौ जिमान होनबाय थागोन इमाननो जोंनि लाइफआ इजि जालांगोन feel खालामनानै Thank you universe. Thank you universe. How does it get even better than this? दिनै आवगायाव लानायनिफ्राय एबार मा होनो मोजांसिन मोनबाय आरो थेंक इउ स' माच बिथिं सान्तना बे आगैयानो आंखौ फार्स्ट कन्टेक्ट खालामग्रोदोंमोन स' दिनै बिथांनि थाखायनो बे क्लासा क्रिएटबो जादों आंना बरमायाव फैनाया जादों स' माबायदि मोनखो सान्तना मोजां मोनदों सिलाय खालामना दोनखादोंमोन आगोलावनो लागोन थेंक इउ बिथिं मनिका बर' बिथाङाबो बरमानिनो स' थेंक इउ आंखौ चुज खालामनो थाखाय ओमफ्राय बिथाङा दिनै फार्स्ट क्लास स' माबायदि मोनखो मोजाङानो मोनदों जोबोद मोजां मोनदों माने सिगांनिफ्रायनो लुगैखाबाय थादों माने आच्छा ओमफ्राय सेसनखौ लांदोंमोन लानायनि उनाव आरो सेसनखौ लाना मोजां मोननानै क्लासखौबो लानो साननानै दिनै लानाय जाबाय आरो थ' कंग्रेचुलेसन आरो जाहाथे बिदिनो प्रेक्टिस खालामबाय थाबानो जाबाय बिथां दङ रैरुब बर' बेबो बर'मानि ओमफ्राय माबायदि मोनखो रैरुब जोबोर मोजां मोनदों आं 2 इयार्सनि आगोलावनो एक्सेस बारनि बागै नायगासिनो दंमोन थेवबो माने जेब्ला आं टाइम मोनगोन बेखौ सानसे आं लागोन बिदि सानबाय दंमोन आरो ओंखायनो एसे मोजां जायोबाथाय दा आं आब'खौ लोगो मोनबाय आरो बे आब'खौ जों लानो मोनगोन होननानै आं सानाखैमोन माने सोरजों लानो मोनगोन आं बेखौ माने थिग खालामाखैमोन आरो खिन्थु लाकिलि आब'खौ आं लोगो मोनबाय आब'निसिमबो थेंक इउ स' माच थेंक इउ इउनिभार्सखौ थेंक इउ जाय गासैबो कन्सपायार खालामदों एन्ड अल द बेस्ट प्रेक्टिस खालामबाय था थ' मोजाङानो जागोन बेयाव खुनु माने गाज्रि जानायनि खोथायानो गैया नो साइड इफेक्ट आरो लोगोसे आइ एम भेरि ब्लेस्ड दिनै साराबो बे क्लासखौ आंजों लानो मोन्दों माने आं सारखौ क्लास होनो मोननानै बिराद मोजां मोन्दों स' सार आरो लास्टआव खनसे जोबनायाव फंनैसो होनबावदो आंथ' दिनै ओरैबायदि गोजोननाय मोन्दों आं जेराव आं गावखौनो जाम्बा होननानै सानबाय थादोंमोन आं होनखांबायानो जे आङो 22 थारिखै मिथिदों 22 फुङाव बेलासि थांनानै आङो जितु गामियाव माबा लायदों आङो सेसन लायदों आरो बेनिफ्राय मिथिबाय मा बरखाया होगोन
आरो बर'फोरनिफ्राय लानो मोननानै बिराद गोजोननाय मोनबाय आं माने थेंक इउ गलखा वेलकाम सर इउसियां टु इउनिभार्स यस आरो आसा फारिगोन आं जिखिनि रोंबाय बियो एक्सुवेलि आंनि थाखाय बिराद मोजां जागोन आंजों लोगोसे मालायखौ हेल्प खालामनो हागोन नामा आं नाजागोन आरो साबायखर जोङो दिनै सानसेमानि बेखौ होनायनि थाखाय आरो आंहा जोबथिबो जानोसै आङो दा बैसोआ 60 जानोसै आङो खारबानो बसा गैया रिटायार जानायनि उनाव बेखौनो एसे एकदम नाजाबाय सर थानोसै आरो बेखौ आं आसा फारिबाय आरो माबा मोनसे बुस्थु जायोबा आं रायज्लायगोन सोंगोन सावरायगोन नोंथांमोननि गासैनिबो आं कन्टेक्ट नाम्बारखौ आंनि डिसक्रिप्शन बक्सआव होगोन थ' नोंथांमोना जुदि सेसन लानो गोसो सेसन लानो हागोन आरो साननैसो उनाव बिथांमोना क्लासबो होनो हासिगोन थ' जेब्ला क्लास होनो हागोन नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो जाबाय बरमायावनो दा फेसिलिटि थाबाय गोजानाव थांनांला थ' नोंथांमोना क्लासबो लानो हागोन स' आं गासैनिबो डिटेल्सखौ कन्टेक्ट नाम्बारखौ होगोन ना सोरबा जुदि कन्टेक्ट खालामो सेसन लानो गोसोबा बिथांमोनखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय बेनोसै